आंखौ एफआइआर होसिगौमोन स' गाइस मानि थाखाय मा भिडिअनि थाखाय स' नोंथांमोननि गेजेराव आङो साननै सिगां मोनसे रिल्सखौ नोंथांमोननि गेजेराव आङो नैबे भिडिअखौ होनाय जादोंमोन नालाय हगारनाय जादोंमोन नालाय नैबे भिडिअआ माने नैबे भिडिअनि अनार जिथु जोंना सिस्टार बिनानाव मनिला नार्जारी मुंनि सासे नैबे जिथु आदिबासिना मुस्लिम सेंग्राजों माने माबा भिडिअ रिल्स बानायनाया नैबे बिनि गावसिनि हौवानि लोगो फ्रेन्ड माने लोगोनो आरोना स' जोंथ' मिन्थियामोन नालाय जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे सिख्ला आइजोफोरानो बुथारजाबाय थादोंमोन नालाय जोङो ओंखायनो भिडिअखौ बानायनानै होदोंमोन आरोखि इयुनावबो माने जोंनि बर' सिख्लाफ्रा दा जाथों होननासो जोङो भिडिअखौ जोङो होयो आरोखि स' जोङो आङो मोनथियैयाव माने नैबे भिडिअखौ मोननायलाय होनाय जाबाय आरोखि शेयार खालामना होनाय जाबाय स' आंबोथ' गुबुननिफ्रायसो मोनदों स' मनिला नार्जारी बिनानावा नैबे माबा भिडिअ हगारनायनि सायाव निमाहा होबानो जाबाय आरोखि आंखौ माने जोंथ' मिन्थियामोन नालाय नोंथांनि रिल्सखौ जाय भाइरेल खालामदों बेखौथ' जोङो मिन्थिला मेरला भाइरेल जाबाय दाबोथ' गोबां दङ आंल'सो नङा आंल'सो क्रियेटार आंल'सो भिडिअ होआखै जेनेबा नोंनि भिडिअखौ दाबो इउटुबाव होन फेसबुकाव होन गोबां भाइरेल जागासिनो दाबो नागिरबा 10टा 20टा मानो मोनो आरोखि स' जोंबो गरम होनाय जाबाय स' साननैसो सिगांसो गुवाहाटियाव सासे जोंनि बर'निनो सिख्ला गुबुन हारिजों मिसिं सेंग्राजों बुथारजानाय केसखौ नोंथांमोनाबोथ' नुदोंआनो जानो हागौ जोंबो माने नैबेनि थाखायनो जाहाथे नैबिदि इयुनावबो दा जाथों होननानैसो जोङो नैबे भिडिअखौ शेयार खालामना होदोंमोन आरोखि स' नैखौ आरो जायफोर गोदान क्रियेटरफोर आरो गोबां जोंनि इउटुबारफोरा नैबे भिडिअखौ जाहाथे नुदोंबा आरो हगारदोंबा नैबे मनिला नार्जारी बिनानावनि रिल्स भिडिअखौ गुबुन हारिजों बानायनायखौ जाहाथे डिलेट खालामफिनो आरो आंनिफ्राय गोसो गोरबोजों गुरै खावलायनाय नोंथांमोननि गेजेराव जाहाथे मनिला नार्जारी बिनानावा रायजो जानायाव दुखु अलखद आरो खैफोद फैया आरोखि नैबे भिडिअनि सायाव स' नैबेखौ आङो गुरै खावलायदों नोंथांमोनखौ जायफोर गोदान इउटुब क्रियेटर आरो फेसबुकाव जायफोर भाइरेल खालामगासिनो नैबे भिडिअखौ नैबे स्क्रिनाव सोलिनाय भिडिअखौ नैबे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना थाबैनो गोख्रैनो इमिडियेटलि डिलेट खालाम नङाबा कुइक एक्सन राहा लानाय जागोन नोंथांमोननि सायाव मनिला नार्जारीया आरो एफआइआर टाच खालामनो हागौ नोंथांमोनखौ आरोखि नैबे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना नुदोंबा जायफोर हगारगिरि नोंथांमोना नैबे भिडिअखौ जाहाथे डिलेट खालामफिनो नैबे चेनेल नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै आरोखि आं नोंथांमोनखौ नैखौनो फुल इनफरमेसन होदों जाहाथे मनिला नार्जारी सिस्टारनि नैबे गावनि हौवानि फ्रेन्ड लोगोसोमोन नैबे रिल्स भिडिअ बानायनायखौ जाहाथे नोंथांमोना डिलेट खालामफिनो आरोखि बांसिन गोरोन्थिखौ नोंसोर गावसोरबो मावना लायोलै मिथिबायना सिस्टारमोन जाहाथे सानै हयैसो नैबेबायदि रिल्सफोरखौ हगारनांगौ आरोखि स' जाहाथे गरम जानायलाय आंबो नैबे भिडिअखौ होफ्लांबाय आरोखि थ' एभ्रिवान थ' नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौनो होना होबाय आङो जाहाथे मनिला नार्जारी सिस्टाराबो दुखु दा मोनसै आरो जायफोर गोदान क्रियेटरफोरा गोदान रिआपलड खालामबाय थादों भाइरेल खालामबाय थादों शेयार खालामबाय थादों बिसोरबो जाहाथे मिन्थिनानै ला नैबे भिडिअआव आङो फुल इनफरमेसन होजोबबाय नोंथांमोननि गेजेराव जाहाथे नैबे भिडिअखौ रिआपलड भाइरेल दा खालामसै आरोखि स' गाइस बाय लाभ इउ अल थेंक इउ स' माच एकदम गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ धन्यबाद जासिहरनाय थाबाय जाहाथे नैबायदि रिल्सफोरखौ रिआपलड दा खालामसै इयुन फिउचारफोरावबो आरोखि नङाबा भाइरेल जाबायानो थागोन आरो जायथु अनार जोंना मनिला सिस्टारा नैबेखौबो कमप्लेन खालाम आरो गोदान क्रियेटर जायफोर हगारदों नैबेखौबो माबानो जाबाय आरोखि दै स' नोंथाङा माखौ गाज्रि मोनो होनना बुंदों गामिनि रायजो राजाफ्रा माबा नुवाखै नामा होननानै बुंनायखौ नोङो गाज्रि मोनदों होनदों नामा स' जों बिदि थांखिबासो जों मोजांखौ जाजानो लुगैनासो जों बेबायदि भिडिअ होयो नालाय जोंथ' ओरैनो फेदेर जों बखिया जोंनि हारिखौ अलखदाव गोलैगोन बा गोलैनाङाथों होननानैसो जोङो नैफोरबायदि भिडिअफोरखौ होयो आरोखि जाहाथे नैबिदि गाब्र'आ होननानैसो नोंथांखौ जोङो गरम जानाय जेनेबा गोदानसो सानदोंमोन नालाय नैबे भिडिअआथ' जिखुनु 3 बोसोर सिगांसो आवगोलनिसो नालाय नोंथाङाबो जिहेतु आं बुंनाय नोङो मेसेज होनायलायसो आं मिथिबाय जेनेबा 3 बोसोर सिगांनिनो नैबे रिल्सआ होननानै थ' जोंथ' मिथियामोन जोंथ' नुफेराखैनोमोन नै दाख्लैबावैसो भाइरेल जानाय समावसो जोङो
नुनानैसो मिथिदों नोंथाङा खोन्थानायावसो आं मिथिबाय जेनेबा नैबे 3 बोसोर जानाय फुरना भिडिअसो होनानै स' जाहाथे रायजो राजाफोराबो नैबेखौ प्रेस खालामबानो जाबाय मनिला नार्जारिखौ नैबे गावनि हौवानि फ्रेन्ड असे लोगो मोनो आरो थ' बेबो रिल्सखौ बानायफ्लांबाय हगारफ्लांबाय आरो गावनिफ्राय जाहाथे मनिला नार्जारि बिनानावबो नैबे रिल्सखौ माने दाननानै लायो इयुनावबो नङाबा आरो रिआपलड सोरबा भाइरेल खालामफिनना होगोन आरोखि स' जाहाथे आङो नैबेखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय मनिला नार्जारि बिनानाव स' थेंक इउ स' माच नोंथाङा नैबायदि इनफरमेसन होनायनि थाखाय आंखौ नैबायदि भिडिअ दानहैनो थाखाय एकदम मोजां धन्यबाद एकदमबारे साबायखर स' दिनै भिडिअखौ आं नैबेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोखि